खुलुमबाय सनाफोरा आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरबावबाय सबाय मासे जे फरवार्डनै महर लासिनाफोर दामगै बे ब्लगखौ फरायजोबबाय सिनायनाय मोनजाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो दे सरि समस्यानो जोबनो थाङा आरोना ओमफ्राय रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हालां लाइक खालामनानै शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय सिगां ब्लगआवथ' फोरमायखाबाय आङो एसेनो माने जोङो फैबाय होननानै ओमफ्राय मा होनना बुंनो खर' मर' बोरैबा मोनबोजोबदों दोखो मोनबोदों मानो होनबा फुंनिफ्राय ओरै आइमोनावबो रेस्ट गैया आरो सिदा फैनानै रेस्ट नांगौ नोंनो हाबाफारि स्टार्ट आरोना मा होनना बुंनो बयनाबो बिदिनो अबस्था जायो खोमा ना ओरै थांबाबो रेस्ट गैया ओरै थांबाबो रेस्ट गैया हरै थांबाबो रेस्ट गैया एकदम दाबथामबो जायगायावनो रेस्ट गैया आरोना जेखियानो जादोंला मानसिनि हाबाफारि मावाबालाय बहाथो जानो नङा होमबा जानाय लोंनायनि थाखायथ' मावनांगोन बेलेग मावाबाबो थ' नायलांबा हेरै बिदिब्ला आं दिनबोसोराव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो एसे शेयार खालामनो लुगैदों नोंथांमोनजों आरोना ओमफ्राय नै सानै सुबुङा मालाय बिबै फिसौ बिजनिफ्राय लाबोनाय मा गुरा मुरा दं बासिनानैहाय बेखौ सायगासिनो दं आरोना नायदोलाय सासे मानसिया बारे बाब लाफा ओमफ्राय आंहा ओरै रेडि साराया मेमां जाथारबायहाय मानजिनांसिगौ नायावनो आखायाव लादों आरोना सुनाफोरनि रुपेर सान्दा माने बिथाङा लानानै फैलायबाय बांला होनायाव थांब्रबदोंमोन नालाय माबा बे नांगौ गाबोन जोंहा हाबाफारि दं नालाय सुनाफोर ओंखायनो ओमफ्राय बे दा बिबै फिसौ लाफा सायबाय थानायाबो मिनिनानै थैगोन गाबोननिसो आरोना सायखानानै दोनसिगोन ओमफ्राय नैबे लाइखौ आङो एवगोन आरोना बिथाङा लाइखौ एक्सट्रा बासिनानै लाबोबाय रेडिनो ओमफ्राय एवनोसै आं दा गोथाव संनानै जानोसैलाय हेपि निउ इयारनि बेखौनो बिजनियावथ' जेने थेनेसो जालाबायनानै फैबाय जाबाय आरो सुनाफोर नै ओमफ्राय मा होनो मिनिनानै थैगोन आरोना जोंबो गैया जाहैबाय नालाय ओमफ्राय गामियावथ' अमा फुथारदोंनो 31आवबो फुथारदों एकआवबो फुथारदों ओमफ्राय माइया खबरानो गैया जाहैदों आरो हारसिंबाथाय अमाखौ बारा जाखाया नालाय गैया बेहा हेपि निउ इयारनि अमा बेदरानो मोनजायाखै आरोना बिहाबो जों बायदिनो आलाय सिलाय जोंहाबो पनिरनो मालाबा माबानो मुला खाजिनो ओमफ्राय दिनै रुपसान्दा नाजोंनो हेभि जानोसै आरोना गोमोदु संनानैहाय ओमफ्राय बेखौ एग्लिगोन जोंहा भुटाननि थारुनजों आरोना खोनाबाय भुटाननि थारुन बै न'खरसे बियादै जायो आरोना भुटानाव थांदोंमोन जाहैदों ओमफ्राय लानानै फैफाबाय आरोना ओमफ्राय लानानै फैनानै फानफैबाय आरो गामियावहाय बायबायनो सोरबा जोंहाबो लानानै फैबाय लुंगासो बिथाङा मोनाबा गेरेन्टि दानो लाफिनलायदों जाहैदों ओमफ्राय एक्सुवेलि भुटाननि थारुनफ्रा मोनखायो आरोना आंबो हजोंहाय माझे समाव बायनानै जायो 30 थाखा केजिनि बेयावबो 30 थाखा केजि बेखौनो एग्लिनोसै आरो मा आङो मेजेम रुपसान्दाजों भुटाननि थारुनजों ना मेजेम होनानै जोंख्लाबजोब्बायहाय आंनि थारुना आयै आंनि फिसाखौ आयै सना आयै नों मा सायदों मा फैसा नङा मा लाइ मैगं आं फिसाया नै मैगं सायनो रोंबाया फैसा बायदि सायबाय दे सना दे नों सायगोन बिबायजों एसे अहानानै फैलायबाय हेबसि जानानै फैबाय एबारना बेयाव दे मा बिदिनो बस' जाजायो बिजिनि आबैया खाना हरखादों स्र' नों सिदा खालामना नों बिदि बसल' संगोनबो आंहा नानि बस'नायखौनो आबैखौ रागा जोंबाय नोङो ओमफ्राय बेयाव फैबाय ओंखायनो बेयाव फैबाय नोङो रागा जोंनानै बेयाव फैबाय आंजों एफा बुरजा लानाङा मा एफा बुरजा लानाङा दे ओमफ्राय नों सायनो रोंथारबाय लायथां आबै दंखायो देखौ सिखाजों हानोसै नैबे सायखांनायखौ बेखौ खननानै दोन दे बेखौ थिखां बेफोरखौ जाजोबगोनथ' बिफाया जाथारो नोंना बिरादनो दे एसे देरबाथाय गावहा एवनोबो रोंसिगोनलाय नों एवनोबो रोंसिगोन मा हाखाथारबाय दे नों एसे सायथ'बाय था ओमफ्राय आयै बोलो जाथारदों गथ'आ दे आं ओरै दै होनानै आंबो सायफानोसै दे हा नायबावनोसै गोलैगोन ज' जायोना दे भगबान आंबो दै होनानैसो सायसै गुरैमार खोमाहाय सोनाफोरनि थारुना एवनायावनो बिदिसोबा थारुन गुरैबाथाय एसे एवबाथाय मालाय एसे जाखायो नै एसे गेव जाखायो थारुन गुरैनिया लोक्षना बिदिनोखा थारुन गोरानिया गोरासै आरो मा होनबावनो कुकाराव होबाबो मा संदों आं दै गुदुंबो फुदुंगासिनो ओरैहाय दै जेराव एसे थाबावनानै दै होबाय आरोना एबारना एसे सायनोसै आंबो ओमफ्राय मालाय बिथाङा गावसिनि पार्टि जानायाव थांदों आरोना मैयाबो पार्टि जादों बेहाय गामियाव आरोना ओमफ्राय मैयाथ' जइन जानो हायाखिसै बियो ओमफ्राय वाट्सएप स्टेटासफोरखौ नायबाय आरो ओमफ्राय दिनैबो जादों माने साननैनो ओमफ्राय दायोबो एसे जइन जाहैदों आरोना जाबाबो गाव जाग्रा गैखाया पार्टियावबो माने मा जइन जानो बेलाय
दाउ बयलारखौबो जाखाया अमाखौबो जाखाया बेफोरसो जाखायोना बहालाय बिनि थाखाय पार्टियाव एक्सट्राके ना बहानिफ्राय फैनो थ' न'आवनो दंखायो आं ओरैनो जइन नायनानैल' फैगोन होनना बुंदों आरोना ओमफ्राय नायनानै फैयाबालाय आरो माथो गाज्रि मोनगोन ना हा उल्था जाबाय सिखाया उल्था जाबाय बिसोरनाबो मैगं सायना लांनोसै आङो र' हाफ्ले हाफ्ला खनसेनो सुनानै ओरैनो आं दुन्दिया हरखांलायनानैसो लाफिनबाय आरोना गोमो जि मोजां गलिजोब्बाय थारुना अना खानानै बे मोनबायानो एबारनो मैद्रुखौ सिङाव होनसैल' बिथाङा खयथा बाजियाव सफैयो गावसो दंसै आरोना नै एकदम दुन्दियाखौबो लागायफबजोब्बाय बरिया बेसो आंनि नाया रुपसान्दा रुपेर सान्दा ओंख्रै ओंखाम मोनगुलायबाय बिथाङा दाबो सफैयानो माजों बिमायावनो बैयाव खुरनानै हरबाय आङो बेनिफ्रायहाय नै आरोना थारुन फिथर दरनै जाबाय आं सनाफोर जा रुबु रुबुखा नों मा खालामदों मा ओंखाम एव जानोसै नाङा नाङा फुगारनांला आं फुगारखानायसो साफाखासो नोंबो जागोनसै गेरा ना फाजा दोनखादां जाखादो दे गुसु गुला थाबाय थानाङा बिफायबा माला फैगोन माला मागोन गुदुं खालामथ' नागिरदों नै माबायदि मानसिबा नोंलै रायजोफोरखौ जाहोखां लोंहोखां आं न'आव हाबफैफिनबाय आरोना नायदो बिसिना फोसाबनांगौआबो दंसै नैबेखौथ' फुरा गिसि गिलामो राननानै थाजोब्बाय आरोना माइया खननानै दोनबाय एबार नै लेखार फेखार फैनानै आरो जेरै गालांदों बाखि माखासे जय श्रीरामनि नाम लानानै होथानसां मावनाया आं बिसिनि बोस्रांखांनानै मैला जिफोरखौ जमा खालामनानै जोंनियाव सोमहैखाबाय आरोना 10ता बारगुलायबाय दासो सफैदों मानसिया मोब्रुं जानानै फैदों दे नोङो मोब्रुं जानानै फैदों मानसिया थोर होनलायो सत्यखौ सत्य आं सत्य मानसिसो लोगोफोरबो दं नालाय गाव आगोल गारनानै फैबाय नालाय एसे आगोल फैबाय आरो बै राजा खिरनाबो दंहैयोमोन जाहैदों गोजांनानै गबथाब आरोना ओमफ्राय बेखौ लाबोथावथाव गाबो फैग्रोबाय आरोना ओमफ्राय पार्टियाथ' जोबाखै खायफा होनसिगोन आरोना बाजैखौ गिनानै थांदों बिसिखौ गिनानै थांदों बिसिया लेंहरबाय बिदि होनसिगोन आरोना आं लेंहरथाराखै आरो फनखौनो लांखायाखै मानसिया फिसाजोआसो नायदोंमोन दहायो आं नोंखौ लेंहरदों आरो आं लेंहरखाथाराखै एसे रंजाथों होननानै आरोना बिदि मौका मोनबाय थाया थाथों जेब्ला खिफैया फैदोला आं नेबाय थादोंमोन आरोना जाया लोङानो आंबो नेनाय नियम दंखायो नालाय आंनाव ओमफ्राय ओंख्रिखौ फुदुंबाय मैद्रुखौबो फुदुंसै ओमफ्राय अर जरायहैबाय गावहा बेयाव रोनो जाहैसै जाहैदों लाबोबाय आं नै रेडि लानानै फैजोब्बाय नै इयावनो जानोसै जोङो हा दै लाबोबायहाय नों फैदोल' सिन्था खालामनाङा नोङो आं थासान्दियाव रेडि हा अरुणाचलनि बायदि 1 तारिखनि पिकनिकआ जोंना बेनो नामा हाबाब माखौबासो देखायफैबावदों अननानै लानानै फैदों नै आं बेफोरखौ गोसो गैथाराहाय एफा थान्दा दिनफ्राव फ्रिजनि नङा जालायो आरोना गारजोबो नालाय नोंथांमोना 1 तारिखनि हेपि निउ इयारनि आरोना हरे कृष्ण माबि बेस्रा बिखुनजोनि न'आवबो मोजां मथन इन्जयखौनो खालामनो मोनासै गैया बिबोनाङाबो उल्थां फाल्थां बबावबा थांनाय फैनाय गावनि डिउटि माबा माबि आरो गावबागाव मालाय लोगोफोर थाखाजोबो ना फटकरिया जइन जाहैनो हाया ओंखायनोथ' नोंखौ आरो दे नों दिनै 12तासिम थाबाबो टेनसन गैयामोन नेबाय थागौमोन आं पार्टियाव थायाहाय सिबाय गोदोसो थायोमोन दा थाला बैसो जानायखाय बुजिबाय नामा फिसा फिसौ देरबाय मा देरबाय बैसो जानायखाय बुजिबाय फुदुंनानै लाबोबाय नै बरियानो खुरना लागोनसै र' गिलासखौ फुदुंहरखो ना माखो आं हालासो सहायनो दे मालायना अमा बेदर बेला मादाव लिला लाबा जोंना नै बिदि आरो केमेरा अन खालामफुनाया मानो खिफिननांगौ ओंख्रिफ्राव हाबजोब्बाय मा खोमोरबोयो ओंख्रिया थारुना खोनाथारबाय नोंथांमोना बहलायनाय गोदाव सोराव अयनाय मानसि आं होननो नागिरदोंमोन मालायना अमा बेदर लिला लाबा जोंना बेबायदिनो जायो आरोना माथो खालामबावनो अराव हांलायनाय गोजाथ' नङा बियारसोमोन आरोना थुमनानै लाग्रोनोसै हालासो आङो जाखां लोंखां स्र' सुखांस्रांनानै बया जादों नोंथां मोजाङै गोग्लैगोनहाय सुनै लाखादों मालाय सुनै लाखादों
बेखौ जानानै खि मानसिया थानो हाबावगोन ओरैनो खर'फ्रा रिम रिम मोनजोब्बाय औवाया जि गोथावखा मोनहा बे आखाइनि हाबाखौ बिदि मावबाय थानांगौ जाहैबाय सेखेब सेखेब होनलायनाय आखाइफ्रानो फिसालायाथ' डाइरेक्ट मोनथिखायो माबा मोनामदों होनखायो मालाय दानियाबो होनो खोमा ने हो मोनामदों होननानै रोहो रोहो 12थासिम अर सायबाय जोङो ओमफ्राय मा खालामनो एसे सायबावगौमोन बिसि फिसाय सुखु दुखु सावरायनानै आरोना ओमफ्राय फिसाजोआबो होनबाय आरो माथो उफायबाव उन्दुसै सुनाफोर बेनिफ्राय आं ब्लगखौबो दोनथ'नोसै आरोना बेखिनिखौनो ब्लग बानायनो लुबैनानै एसे बानायबाय आङो थ' जायफ्रा आंनि बेखिनि ब्लगखौ फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच